खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि आरो एनसिपि दोलोनि दैदेनगिरि अजित पावारआ दिनै मोनसे गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमायो। जाब्रबथाय जानाय बिरखंजों बिथाङा बिसायख'थि रेलियाव बाहागो लानो थाखाय थांगासिनो दंमोन। बे बिरखंआ दिनै फुंबिलि समाव जाब्रबथाय जानायनि उनाव बिरखंआ अर खामदोंमोन। खौरां मोननानै अर खोमोरग्रा हानजा आरो एम्बुलेन्सआ थाबैनो जाथायथिलियाव सौहैदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिरखंआव अजित पावार आरो बिथांनि सिकिउरिटिफोरा दंमोन। दिनै बिथाङा बारामतीनि मोनसे रेलियाव बिबुंथि होनो गोनांमोन, नाथाय दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगियाव बिथाङा जिउ गोमायो। रिपर्टनि बादिब्ला बे जाब्रबथाया लेन्डिं खालामनाय समाव जादोंमोन। मख'जाथाव दि महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि अजित पावारखौ मुम्बाइनिफ्राय बारामतीसिम लानानै थांनाय बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो, जेराव बारामतीयाव लेन्डिं खालामनाय समावनो जानाय बे जाब्रबथायाव बिरखंआव गाखोनाय गासिबो दावबायारिफ्रा जिउ गोमानो गोनां जादों। बिसोरनि गेजेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि अजित पावार। मिथिनो मोननाय जादों दि अजित पावारआ गावनि बिया बारामती जिल्ला परिषदनि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनो थाखाय बिथाङा फुंबिलियावनो मुम्बाइनिफ्राय बिरखंजों दावबायदोंमोन। बे जाब्रबथाया फुंनि 8:45 रिंगायाव जादोंमोन। बेराफारसेथिं गोबां दैदेनगिरिफ्रा बिरखंजों थामहिनबा हेलिकप्टारनि जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनां दि हेलिकप्टारजों जाब्रबथाय जानानै गोबां भारतनि राजखान्थिगिरिफोरा जिउ गोमालांबाय। इं 1966 मायथाइयाव इन्डियान एयारलाइन्सनि गंसे बिरखं जाब्रबथाय जानायाव गुजरातनि नैथि गिबि मन्त्रि बलवन्त मेहताया थैदोंमोन। इन्दिरा गान्धीनि फिसाज्ला सन्जय गान्धीआबो 1980 मायथाइयाव मोनसे बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। माधवरा सिन्धियाबो 2001 मायथाइयाव मोनसे गावारि बिरखं जाब्रबथायाव सा6 लोगोफोरजों रुंसारि जादोंमोन। 2002 मायथाइनि 3 मार्च खालारखालि लकसभानि बारग' बुंथिगिरि GMC बालियोगीआबो हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। 2 सेप्तेम्बर 2009 मायथाइयावबो अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्त्रि YS राजग'वा रेड्डीखौ लांनाय हेलिकप्टाराबो बिरबाय थानाय समावनो जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन, जाय जाब्रबथायाव रेड्डीआ गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि बारग' गिबि मन्त्रि दर्जी कान्डुआबो 2011 मायथाइयाव मोनसे हेलिकप्टार जाब्रबथायाव रुंसारि जादोंमोन। जाब्रबथाय जानायनि उनाव जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारखौ नागिरनो थाखाय गोबां सानसिम रैखाथि अपारेशना सोलिबाय थानो गोनां जादोंमोन, मानोना बियो गोजान हाजोआरि ओनसोलाव गोग्लैदोंमोन। थांनाय 12 जुन 2025 खालारखालि गुजरातनि बारग' गिबि मन्त्रि विजय रुपानीआबो एयार इन्डियानि मोनसे बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमन। बेनि उनाव फिन 2026 मायथाइयाव बे दुखुनांथाव खौराङा फैदों, जेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि आरो एनसिपि दोलोनि दैदेनगिरि अजित पावारआबो बेबादि दुखुनांथाव जाथायजों दिनै जिउ गोमायो। MP गौरव गगৈनि पाकिस्तानजों सोमोन्दोखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेया 8 फेब्रुआरियाव जोबगोन बाथ्राखौ बुंदों हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 8 फेब्रुआरिखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे आयदानि सायाव खालामनाय SITनि नायबिजिरनायनि रिपर्टखौ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोसावगोन। मंगलबारखालि हादोरसानि केबिनेटआ बे आयदानि सायाव थिरांथा लादों। केबिनेट जथुम्मानि समाव गोबां गोनांथार थिरांथाफोरखौ लानाय जादों होनना मिथिनो मोनदों। गिबि मन्त्रिया बुङो दि केबिनेटआव आली तौकीर शेख मुंनि सुबुंनि हेंथायै SITआ रेजिस्टार खालामनाय केसखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। केबिनेटआ नखर बिफानो बे आयदाखौ नेमखान्थि बायदियै 7 फेब्रुआरि खालाराव केबिनेटआव लाबोनो बिथोन होदों आरो केबिनेटआ 8 फेब्रुआरिखालि फुंनि 10:30 रिंगायाव प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों SITनि रिपर्टखौ जेसेबां हायो एसेबांनो रायजो-राजानो फोसावनो थाखाय गिबि मन्त्रिखौ बिथोन होनाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि 7 अक्ट'खालि नखर आरो राजखान्थि बिफानफोरा नेमखान्थि बायदियै केबिनेट मेम'रेन्डाम लाबोगोन आरो 8 अक्ट'खालि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बे केसनि सोमोन्दै SIT रिपर्टनिफ्राय जेसेबां फोरमायनो हायो बेखौ गुवारै फोसावनाय जागोन होनना मिथिमोनदों। उदालगुरियाव पुलिस थानाखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि थाखाय सोमजिदों दुंहाव थासारि। थांनाय 2008 मायथाइयाव दरं उदालगुरि जिल्लायाव हारियारि दाङाबाजि जानायनि उनाव 2012 मायथाइयाव सापमारियाव गंसे पुलिस आउटपस्ट गायसनदोंमोन।
आउटपोस्टखौ गायसननायनि उनावनो दाङाबाजियाव खहा जानाय गोबां थागिबि रायजो राजाफ्रा गाव गावनि गामि जायगायाव थांफिननो हादोंमोन। आथिखाल सोरखारा बे पुलिस आउटपोस्टखौ थानासिम फोजौखांनो राहा लादोंमोन, नाथाय खायफा मुसलमान हारिनि आफादफोरा थाना गायसननायनि बेरेखायै नंखाय बाथ्रा फोसावदों। नेमसु मुंनि आफादनि आजमत आलीआ उदालगुरि जिल्ला सदर थानानि बानस बिबानगिरि मनजल गगैनि हेंथायै होखारनायनि उनाव रां दाबि खालामनायनि अजद होनानै मुसलमान हारिनि सुबुंफोरा दुंहाव थासारि खालामदों। बेबादि थासारियाव पुलिस थानाखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि एबा लांनो ओंखारनायनि बेरेखायै बर' हारिनि रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों आरो बेयाव गोबां मुसलमान हारिनि रायजो राजाफोराबो खुद्रिसारफादों। आथिखाल बे थासारिनि सायाव उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना मा बिफाव लायो बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। दिनैनिफ्राय संसदनि बाजेट जथुम्माया जागायदों। बाजेट जथुम्मानि जागायजेननायाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ लकसभा आरो राज्यसभा मोन्नैनिबो मोनसे जथाय जथुम्माखौ बिबुंथि लाखिदों। बे जथुम्माया हादोरनि रांखान्थियारि दिगखौ थि खालामनायनि थाखायल' नङा, नाथाय बे जथुम्माया गुदि खेबनि थाखाय हाउसआव बाजेटखौ गथायनाय रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामननि थाखाय मोनसे जारिमिनारि माइल खुन्थिया होननानै सानजादों। बुहुमनां राजखान्थियारि दिदोमथि गैयै थासारिनि गेजेराव बे रांबावजाया गोनां फोसाबनाय लाबोगोन, जाय रांखान्थियारि जौगानायखौ गोख्रै खालामगोन। जथुम्मानि गिबि बाहागोआव हादोरगिरिनि बिबुंथि आरो बाजेटनि सायाव साबायखर बावनाय जादों। फारसेथिं संसदनि गाहाय आयेन आफादनि हाबाया गाहाय नैथि खोन्दोआव 9 मार्च खालारनि उनाव जागोन। मिरु बाजेट 2026 आरो 2027 खौ 1 फेब्रुआरि खालाराव फोसावनाय जागोन। बाजेट जथुम्माया 2 एप्रिलाव जोबगोन होनना मिथिमोनदों। उदालगुरि जिल्लानि भैरबखुन्द फेस्टिभेलाव सोमजिदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव गिख्रंथाव जाथाय, जेराव 19 बोसोर बैसोनि सासे सावथाल लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। थांनाय माखासे सान सिगाङाव भैरबखुन्द फेस्टिभेलाव गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन, जेराव सासे 19 बोसोर बैसोनि बेयावनो मुनसि हेम्ब्रम मुंनि सासे लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेनि अनगायैबो सासे नेपाली सुबुंखौ बुथारदों होनना खौरां मोननाय जादोंमोन। क'क्राझाराव जानानै थांनाय हारियारि दाङाबाजिखौ उदालगुरियावबो लाबोनो सानदोंमोन नामा? फिन आरोबाव बर' आरो सावथालनि गेजेराव हारियारि दाङाबाजि लाबोबावनो नाजादोंमोन नामा? बेखौ क'क्राझार आरो कारिगाव जाथायनि उनाव बर' आरो सावथालनि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव थासारिया गोबां सावरायजादों। थांनाय 25 जानुवारि खालारखालि फुंनि 12 रिंगासो समाव 19 बोसोर बैसोनि मुनसि हेम्ब्रमखौ गाग्लोबनायखौ लानानै ओनसोलनाङै सोमजिदोंमोन दुंहाव थासारि, जाय जाथाया हारियारि दाङाबाजिनि फारसे थांहांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै उदालगुरि जिल्लायाव क'क्राझार जिल्लानि जाथाय बादि जाहाथे जाया बेखौ नोजोर लाखिनानै सानथालि फरायसा आफाद, एबसु आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै सावरायलायदों आरो थासारिखौ गोजोन लाबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।